दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानानै दिपेन बर' बिथाङा बिजेपिनि दिलीप सैखिया माना बेखौ भट थुनानै देरहासार होहरनो थाखाय बर' फिसाफोरखौ खावलायदोंमोन। बिथांनि खावलायनाय बायदि बर' फिसाफोराबो गावबा गावनि बेसेन गोसा भटजों भट थुनानै देरहासार होहरदोंमोन। नाथाय मोनसे सोंथि बेरखाङो दिपेन बर' बिथांनिसिम जे मा गोनांथि जादोंमोन, मानि आंखाल जादोंमोन गुबुन हारिनि सोरबा पलिटिकेल लिडारखौ भट थुनानै देरहासार होहरनो थाखाय मानि मा आंखाल जादोंमोन बे दुलाराय बर' फरायसा आफादा, जेराव दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि बर' हारिनि मोनसे माहारियारि आफाद। बे दुलाराय बर' फरायसा आफादखौ दिनै गुबुन हारिनि सोरबा पलिटिकेल लिडारखौ भट थुनानै देरहासार होहरनो थाखाय अर्डार होनो बिथोन होनो थाखाय दिनै दानानै होनाय जायाखैमोनना। दिनैयो दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार सानस्रि सोदोमस्रिनि बिखायाव थानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे गोथार संबिधानफोरनि बिखायाव थानानै दिनैयो बेफोरबायदि माखासे बाथ्रा बुंनायखौ जों नुयोब्ला जों दुखु मोनो। दिनैयो जाय हारिनि गाज्रि खैसानिफ्राय, जाय हारिनि डार्टि पलिटिकेल सिस्टेमनिफ्राय बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा जोंनि बर' हारिखौ रैखाथि होनो थाखाय बेसेबांबा सातजाला दिनै खस्थ' सहायनांदों, दिनैसिमबो खस्थ' सहायनांदों। नाथाय दिनै जोंनि बर' हारिनि साफा सानै दैदेनगिरिफ्रा जोंनि बर' हारिनि बेसेनखौनो दिनैयो मिनिंलेस खालामगासिनो दं गावबा गावनि बेनिफिट्सनि थाखाय। बेबायदिया जानाय नङा दे फैबाय थानाय समाव, सिदा बाथ्राखा। खारन बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफ्रा बर' हारिनि बेसेनखौ अपमान खालामोबा, बर' हारिनि गोथार महर मुस्रिखौ अपमान खालामोबा बेनि सायाव बाथ्रा बुंनानै बयहाबो मोन्थाय दं, सिदा बाथ्राखा। गासिबो मानगोनां मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ खुलुमनायजों लोगोसे आंनि बे भिडिअ बरायना लाग्रोनाय जाबाय। दिनै प्रमद बर' बिथांनिसिम मोनसे सोंथि बेरखांदों। प्रमद बर' बिथाङा गावनि पलिटिकेल केरियाराव मानि थाखाय जोंनि बर' हारिनि बिखायाव जालांनाय दुखुनि जारिमिनफोरखौ रायखां सोरबा सासे पलिटिकेल लिडारखौ दायनिगिरि खालामनो नाजानाय, पलिटिकेलि दिनै बिथाङा मा बेनिफिट्स दं बिनि आन्दोआव, आरो मानि थाखाय मा जाहोनाव बिथाङा दिनैयो बर' हारिनि बिखायाव जालांनाय दुखुनि जारिमिनफोरखौ रायखां पलिटिकेल इस्यु खालामनो नाजागासिनो दङ। बेराफारसेथिं प्रमद बर' बिथाङा परिबर्तन सोलायनायनि स्ल'गानजों बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारिफैनानै पलिटिकेलि गोबां रोखोमनि माने मिनिथावना गनायजाथावै पलिटिकेल डायलगफोरखौ बुंनानै थांबाय। आरो प्रमद बर' बिथाङा गावनि पलिटिकेल केरियाराव गोजोन गायसननायनि थांखियै गोजोननि थाखाय खामानि मावदों पलिटिकेलि। दिनै प्रमद बर' बिथांनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेम दैदेननाया 5 इयार्स कमप्लिट जालांबाय। बिथांनि बे 5 इयार्स कमप्लिट जालांनाय पलिटिकेल सिस्टेमाव बेसेबांखिनि गोजोना गायसन जाखो दिनैनि बे समाव सोंथि बेरखाङो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। नाथाय दिनैयो प्रमद बर' बिथाङा मानगोनां एनडिबि ब्रादार्सनि बिटिआर पिस एकर्डनि गेजेरजोंसो जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारिफैनानै खायदा बोराय बाहायनानै बिटिसिनि सिएमनि चेयाराव जिरायनो खाबु मोनदों। बे बाथ्रायाथ' सैथो। प्रमद बर' बिथांखौ लानानै आसाम स्टेटनि बा सेन्ट्रेलनि माखासे पलिटिकेल मास्टार माइन्डेड लिडारफोरा सानदोंमोन जानो हानाय, सिमां सुजुदोंमोन जानो हानाय जे प्रमद बर' बिथांखौ बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव लाबोनानै एन्ट्रि मारि होनो हायोब्ला प्रमद बर'नि थ्रुयैनो बिटिसि पलिटिकेल सिस्टेमखौ कब्जा खालामनो हागोन, पलिटिकेल कल'नि खालामनो हागोन। दिनै जाय गुबुन हारिनि इन्टेलेक्चुवेल पलिटिकेल लिडारफोरा प्रमद बर'खौ लानानै जाबायदि सिमां जाबायदि थांखि लादोंमोन, दिनै बिथांमोना 100% साक्सेसफुल जायाखैब्लाबो 50% साक्सेसफुल जादों होननानै आं सानो। दिनै प्रमद बर' बिथाङा गावनि पलिटिकेल सिस्टेमाव, गावनि पलिटिकेल केरियाराव बिटिसि गभर्नमेन्ट दैदेननायनि समाव पलिटिकेलि बिटिआर एकर्डनि गेजेरजों लाबोनाय एनडिबि ब्रादार्सफोरखौसो डिभाइड खालामनानै दोननायखौ जों दिनैयो नुनो मोनबाय। दिनै गोजोननि थाखाय, सोलायनायनि थाखाय पलिटिकेलि खामानि मावनो थांखि लानानै फैनाय प्रमद बर' बिथाङा गावनि पलिटिकेल केरियाराव मा बेनिफिट्सनि थाखाय दिनै पलिटिकेलि मानगोनां एनडिबि ब्रादार्सफोरखौ खावनै खालामनानै दोनखो, बेनि आन्दारनि बेनिफिट्सआ मा? दिनै प्रमद बर' बिथाङा एसेबां सिरियास सासे पलिटिशियान मोनब्ला दिनै बर' हारिनि गेजेराव गावस्रानानै थानाय माखासे सिस्टेमफोरखौ बे गावनि पलिटिकेल सिस्टेमनि गेजेरजों खौसे खालामनायनि खामानिफोरखौसो बिथाङा सिरियास लागौमोन। नाथाय बिथाङा दिनैयो डिभाइड एन्ड रुल माखासे पलिटिकेलि गेम प्ले इस्यु खालामनायखौ जों दिनैयो नुनो मोनगासिनो दङ। दिनै प्रमद बर' बिथांखौ मोनसे सोंथि सोंबावनो सानो। दिनै प्रमद बर' बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानानै जाय समाव गणतान्त्रिक लामानि बड'लेण्ड मुभमेन्टखौ खालामनो सुबिदा मोनदोंमोन, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि होलांनाय गालांनाय गोथार सानस्रि सोदोमस्रि आरो थांखिनि बिखायाव गसंनानै दिनै मा गोनांथि दंमोन, दिनै मा गोनांथि जादोंमोन बे बड'लेण्ड मुभमेन्टखौ दोनथ'नांगौनि मा गोनांथि जादोंमोन? दिनै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरा बे गणतान्त्रिक लामानि बड'लेण्ड मुभमेन्टखौ दोनथ'नांगौनि जेबोथ' गोनांथि फैयाखैमोन।
जेबोथ' गोनांथि फैयाखैमोन दिनै मानगोनां एनडिबि ब्रादार्समोना बेसेबांबा गोलाव सम आखायाव आइजें लानानै बिसोरो हारिनि थाखाय हारि उदांस्रिनि थाखाय हारि रैखाथिनि थाखाय दिनै दावहा नांबोबाय बिथांमोनखौ जोङो मोनसे गोजोन गोरोबथानि गेजेरजों लाबोनो हानाया जोबोद मोजांनि बाथ्रा नाथाय बे गोजोन गोरोबथाखौ सिंजों पलिटिकेलि जोंनि बर' हारिनि माखासे सानैसो मास्टार माइन्डेड डार्टी माइन्डेड लिडारफ्रा दिनै गावसोरनि पलिटिकेल केरियारनि बेनिफिट्सनि थाखायसो आन्दैयै माने एग्रिमेन्ट खालामना लाबोनाय बायदिखौ जों दिनै नुनो मोन्दों दिनै जेबो उदिसखौनो मोनदिया मानगोनां एनडिबि ब्रादार्समोना दा बे बिटिआर पिस एकर्ड एग्रिमेन्टआ कमप्लिटलि स्टार्टिं लेभेलनिफ्राय मोनसे पलिटिकेल बेनिफिट्सनि थाखाय सानैसो लिडारफोरा गावसोरनि पलिटिकेल बेनिफिट्सनि थाखाय बे बिटिआर पिस एकर्डखौ दिनै खालामदों हाखु दाखु आरो बे बिटिआर पिस एकर्डनि गेजेरजोंनो मानगोनां एनडिबि ब्रादार्समोनखौ जोबोद माने थगायनायनि माखासे षड़यन्त्र पलिटिकेल इस्युफोरखौ जों दिनै नुनो मोनबाय बेसे लासिं सिंनि बाथ्रा दिनै प्रमद बर' बिथाङा गावनि पलिटिकेल केरियाराव गावनि बिटिसि गभर्नमेन्ट दैदेननायनि समाव गोदानै मोनसे एपिबि पलिटिकेल हानजा जोनोम जानायखौ लानानै लाजिनांगौ दिनै प्रमद बर' बिथाङा थारैनो गोजोननि खामानिखौ मावमारदोंमोनब्ला सान्ति परिबर्तन ना बिनि खामानिखौ जुदि मावमारदोंब्ला बेफोरबायदि गोदान पलिटिकेल हानजाया जोनोम जानो गोनां बायथ' जायामोन आरो बेफोरबायदि गोदान पलिटिकेल हानजानि महर मुस्रिखौ जोङो नुनाय नङामोन दिनै जोङो मोनसे बाथ्राखौ बुंनो हायो जेब्ला समाव प्रमद बर' बिथाङा बड'लेण्ड मुभमेन्टखौ लिडिं खालामदोंमोन बै समाव बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि सिगाङाव आं सिएम इएम मन्त्रि मिनिस्टार जानो थाखाय सोमावसाराखै बड'लेण्ड सेपारेट स्टेटआ जायागौमानि सोमावसारलांबाय थागोन बड'लेण्ड सेपारेट स्टेट जायोब्लासो गावनि दायरायालायनो फुल स्टप जागोन नाथाय बे बुंनायनि गासिबो उल्था गोजा आं सिएम इएम जानो थाखायसो सोमावसारदों बड'लेण्डआ जायाब्लासो आंनि दायराया फुल स्टप जागोन होननायसो जादों मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दा बेनि गोथां सावगारिखौ जों दिनै फोरमान मोनगोन ना मोनाखै मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनै बिथाङा एसेबां हारि सेन्टिमेन्टेल बाथ्राखौ बै बड'लेण्ड मुभमेन्टनि समाव बुंदोंमोन बे बड'लेण्ड मुभमेन्टआ मोनसे पलिटिकेलजों रुलिं खालामजानाय मुभमेन्टमोन नामा दिनै एसेबां गोथाङै गोथां बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफोरखौ बे बेसेबा गोथार गणतान्त्रिक लामानि बड'लेण्ड मुभमेन्टनि समाव दिनै एखेबारे गनायजाथावै बाथ्रा बुंनानै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ दिनै प्रमद बर' बिथाङा थगायबोदोंमोन एसेबां सेल्फिश नाथाय दिनैनि बे समाव प्रमद बर'नि पलिटिकेल केरियाराव दिनैयो मा नोजोरजों मा गोसोजों प्रमद बर' बिथांखौ जों पलिटिकेलि सापर्ट होनांगौ जाखो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन थोआसै दिनैसिमबो माने अहानाय मोनाखै प्रमद बर' बिथांजों थगायजानानै बिथाङा पलिटिकेल केरियाराव 2 बोसोरनि गेजेराव सुइजारलेण्ड न'खर न'खर साख्रि परिबर्तना मानि मा परिबर्तन गावहा जेरैहाय परिबर्तन जादों आरो प्रमद बर' बिथांमोन बायदि जेसेबांखिनि माने लिडार दं दा समाव बिथांमोनासो दिनै परिबर्तन जादों जोंनि बर' हारिनि बिखायाव जेबो एसेबो परिबर्तन सोलायनाय गैया खुगाजों बुंनानै मा जानो दिनै मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि रिहेबिलिटेसनखौ लानानै पलिटिक्स मानगोनां एनडिबि ब्रादार्समोनखौ पलिटिकेलि माने डिभाइड खालामनायनि पलिटिक्स एसेबां लासिं सिं आरो दिनै प्रमद बर' बिथाङा गावनो स्वयं बुङो जे हाग्रामा महिलारि बिथांनि बिपिएफनि सरकारनि समाव गोबां माने दानलाय सुलाय बायदिसिना माने जाथावथारि माने जाथायफोरा दिनै जालांदोंमोन दा बै दानलाय सुलाया मानि थाखाय जाखो आरो बे 17 इयार्सआव जों बर'नि बिखायाव जेसेबांखिनि दुखुनि जारिमिनफोरा दिनै जालांदोंमोन दिनै मानि थाखाय जादों बै समाव बेराफारसेथिं एनडिबि ब्रादार्समोना हाग्रायाव थानानै हारिनि थाखाय दावहा बेराफारसेथिं गावनो प्रमद बर' बिथाङानो बड'लेण्ड मुभमेन्टखौ गणतान्त्रिक लामाजों लिडिं खालामगासिनो दङ दिनै जोंनि बर'नि जारिमिनानो गोथां फोरमान होखादों जे जोंनि बर' हारिनि सुथुरा सोर दिनै जोंनि बर' हारिनि सुथुरा सोर बे आसाम स्टेटआव दिनै गोथां फोरमान दंखायो दिनै सोरनि गाज्रि नोजोरनिफ्राय दिनै जोंनि बर' हारिखौ बासायनो जोङो थांखि लानांगौ बायथ' जादोंमोन दिनै जोंनि बर'नि जारिमिनानो गोथां फोरमान होदों दिनै प्रमद बर' बिथाङा फिननाय हो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि लिडिंआव बे गणतान्त्रिक लामाजों बर' हारिनि सेपारेट स्टेटखौ लानानै मानि थाखाय आन्दलन खालामनो गोनां बा आन्दलन खालामनाय थांखिखौ लानो गोनां बायथ' जादोंमोन दिनै प्रमद बर' बिथाङा बे बाथ्राखौ मिथिया नामा दिनै जाय हारिनि आफाखि सिंनिफ्राय जाय हारिनि गाज्रि नोजोरनिफ्राय दिनै बर' हारिखौ उदांस्रि खालामनो थांखि रैखा खालामनो थांखि दिनै जों गोबां रोखोमनि लामाजों दिनै सातसाला सहायनानै बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफ्रा दिनै सोमावसारबोदों दावहा नांबोदों बे हारिनि आफाखि सिङाव थानानै दिनै प्रमद बर' बिथाङा जोंनि बिटिसि पलिटिकेलखौ सालायगासिनो दङ मोनसे बाथ्राया सैथो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनैसिमबो जोंनि बर' हारिनि बिखायाव हारि सेन्टिमेन्टेल हारि अनफावरि
बर' फिसाफोरा जोबनानै थाङाखै आरो बे बुहुमाव बर' हारिया जेब्ला समसिमहालागै थागोन अब्ला समसिमहालागै जोंनि बर' हारिनि बिखायाव हारि अनफावरि हारि अनसुला हारि सिबिसुला बर' फिसाफोरा जोनोम जाबाय थागोन। नाथाय जोंनि बर' हारिनि सेन्टिमेन्टेल बाथ्रा बुंफ्लानानै बर' हारिनि बेसेनखौ सोबख'नानै फाननानै जाग्रा बर' फिसाफोरखौ बर' दैदेनगिरिफोरखौ थांनाय 2027 जानुवारि बिटिआर पिस एकर्ड एग्रिमेन्टनि गेजेरजों जोङो सानैसोखौ रोखा फोरमान मोनदों। दिनै जों जेराव रोखा फोरमान मोनदों जेराव जों दिनै नुखाबाय सिनायखाबाय बैसोरो सोर अब्ला जों फैबाय थानाय समाव बिसोरनि पलिटिकेल केरियाराव जों बिसोरखौ मिथिखासेयावबो सापर्ट होबावोब्ला बिनि गोरोन्थिया सोरनि जोंनिसोना मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। बेखायनो आङो मोनसे रिक्वेस्ट दिनै जों फोरमान मोनदों जों दिनै गोथां फोरमान मोनदों बेफोरबायदि हारि सोबख'ग्रा लिडारफोरखौ मालाबाबो सापर्ट दा खालाम मोनफ्रोमबो बिथिङाव बिसोरखौ जों सापर्ट दा खालाम रेसपन्सखौनो होनाङा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन। खुलुमबाय जै बर' हारिनि जै बर' बिमानि।